बिटिआरनि मानगोनां CM महोदय बिथांखौ साबायखर बावदों। बेजों लोगोसे बिथांजोंनो सफैफानो हानाय जोंनि बाबा जोंहा दिनै मुंख्लंफोरनि सावनांगोन मानगोनां आइ आफा रायजो राजा नोंथांमोन बिथांमोना जिउ होनानै जोंनि हारिखौ सुरक्षा गोनां रैखाथि गोनां हारि बानायनानै दोनलांबाय। राजखान्थिखौ बुजिनांगोन जायनि आखायाव राजखान्थिया थायोब्ला हारिया जौगानो हागोन। बिसोर दैदेनगिरि इउजि ब्रह्म जाय गोबाव बोसोर सोमावसारबाय हारिनि थाखाय जयन्त बसुमतारी रेवरेवा नार्जारी जेसेबां दङ बेवहाय लकनाथ गयारीनिफ्राय लानानै जेसेबां दङ जोंहा बेवहाय जों फैनाय दा बेखौ जोङो मालाबाबो बावनो हाया। सोरबा सोरबा बसुमतारी जिंदाबाद जिरन बसुमतारी जिंदाबाद शरण बसुमतारी जिंदाबाद UPPL जिंदाबाद धन्यवाद।